हाथायनि माराम खानाय बे गासिबो खारजोबो आरोना बे खयला बायदि बुस्थुआनो जिखौ फाइल्स जानानै फिस्टुला जालाङो फिस्टर जायो खिलामाय सिथर जायो साननैनि उनाव खर' लोबनांगौ आरोना खानायाथ' 100% गगाबाव लगायनानै फुङाव उदै खालियाव लोंनांगौ आरो जुदि प्रेसारा 300नि गोजौआवबा खनथामल' जुदि बे खिनायाव एकदम सिथर जानानै सायो जिरायबा सायो बेखौ खिथाव एल' फुननानै लानांगौ आरो दंफैयो आङो ओमफ्राय सासे फंबायखौ लोगो मोनदों बेखौ नोंथांमोना बयबो सिनायो फेसबुक पेजआवहाय आरो हायोबा नोंथांमोना बेजों कन्टेक्ट खालाम लामायाव ग्रोब लोगो मोनबाय लोगो मोननानै बिथाङा बुंनायलाय जे आदा मुलिनि बारै फंनैसो बाथ्रा बुंनो जायखौ बुङो रन्जय ब्रह्म ना बिथांनाव आं माखासे मुलिनि बारै सोंनि बा मोनथिनानै लानि आरो थ' जों एसे मोनथिनानै लाग्रोनि फंबाय मामा खुलुमबाय आदाखौ लोगो मोननायखाय आंबो एसे भिडिअ बानायनाय जालायबाय आरोना ओमफ्राय दे मुलिखौ खोन्थादो मा मुलि दं मुलियाथ' अनेक दङ नैबे माबा बे सासे बुरि मानसि बानायो आरोना बर' मानसियानो 90 बोसोरसो जाबाय आरो बे बुरिया गोदोनि बिदिनो ब्रास फुयो आरोना हाथाय एम्फौ जानाय हाथायनि माराम खानाय बे गासिबो खारजोबो आरोना बे खयला बायदि बुस्थुआनो बिराद मोजां बेयो खयला बायदि बेखौ थारमाने आखायाव लानानै नों आखाइजोंबो फुजाबाय नङाबा ब्रासजोंबो फुजाबाय आरोना साफा जायो हाथाय एम्फौ जानायथ' लगे लगे हाथाय एम्फौआ थैथारो आरो बे प्रुफ दङ ओमफ्राय बे मानिमोन बियो बे हाथाय एम्फौ जानाय हाथाय सागानाय हाथाय थैगनाय 100% बे मोजां ओमफ्राय दा बेखौ लानानै हामनाय प्रुफ ओरैनो दङ मेरला लांबाथाय जाय मानसिया मिथियो बेखौ गारा आरो बिहरबाय थायो डाबल जोब्बानो आरो न'खरनि मानसिया फुयै हाथाय गोरा जाजोब्बाय होननानै मोजां मोनदों आरो बेखायनो ओमफ्राय नैबे मोनसेयालाय नैबे हामनायनि बे हामनायनिखौ अनेक मानसियानो लांनायाव थारमाने बुङो आरोना माथो हामनो रोङाखै होनना बुङो बायबो बिराद माबा दङ अमा मेजेम होननायखौ बुस्थुखौ मोनसेया मोनायाव एसे डाइटिं थानांगौ आरो मास मोननै कर्स लानांगौ बे होनबासो सियर 100% आंबो रिजाल्ट मोनदोंमोन जानानै ओमफ्राय हागौ माने जानानै एक्सारसाइस खालामबा लगे सप्तासेनो प्रुफा आरोना बेफोरबायदि बथल मोनबेसे लोंनांगौ बे बथल हामथारनोबा गोसोबा बथल मोनब्रै बे मोनसे बथला 1000 करि लायो मोनब्रै बथल मोनसेयाव 1000 1 लिटार बारा दं 1 लिटार बारा दङ ना आच्छा ओमफ्राय बे हामनाय बेखौ लोंनानै प्रुफ मोननाय मानसि मेरला दङ जाय मानसिया मोनसे बथल लोंनानै थादों बेयो हामासैलै होननानै थारमाने बेयो सोरबा थादों आरो खिन्थु एक्सुवेलि बथल मोनब्रै लोंबा गेरेन्टि होनो हायो आरोना आरो मास मोननै कर्स बेनो आरो दानिया नैबे बे मोनसे फिसा बथला मानि बे फिसाया फाइल्स होनना बुङो जेखौ फाइल्स जानानै फिस्टुला जालाङो फिस्टर जायो खिलामाय सिथर जायो जे फाइल्सबाथ' थै खिनायखौ बुङो नालाय बेखौ होनो फिस्टुला थारमाने थै खिनानै उनाव बे सिथर जालाङो बुस्थुआ खिलामायाव बिनि थाखाय आरो बेखौ सिलिनजों बख'नांगौ बेखौ सोनाय समावबो बानायनानै सिलिनजोंसो सोखादों थारमाने बाहाय एसिड बायदि बुस्थु देनानै पाउडारखौ बानायना होदो आरोना जारुवा मिक्स खालामनानै आरोना अजाया आरो बेखौ सिलिनजों बख'नासो जों थुलायाव सोमनानै खिथुआव बे सिथराव फुनना लानांगौ आरो जिरायनानै बेबायदि आरो बिनि फर्मुलाया आरो ओमफ्राय बेखौ लांनाय बा जाय मानसिया लांदों बे हामजोब्बाय आरोना बेखौ नोङो सिथरा एसे गिदिरबा 3-4 लांगौ आरो सिथराथ' जाजेननाय फिसाल'बा मोनसेयानो हामो ओमफ्राय बे मोनसेयाव बथल मोनसेयाव बेसेबां बे बथल मोनसेयाव बिदिनो 500 फानो 500 करि ना आरो बेखौ लोंनाय मोनदेरो लोंनायजों फुननायजों 2000 लोंनाया नैबे लोंनाया बबे मोनसे बेबायदि बथल मोननै मोनदेरो आच्छा बेबायदि बथल मोननै ना बिनि अनगायै आरोबाव गुबुन बथल मुलि गुबुन बथल माने नैबे फुंनायनि आच्छा बे फुंनायनि अनेक मानसिया फुंबाय फुजानानै सोरबा फुंब्रेनानै हामनायखौसो बिहरबावबाय आसुरित मोनदों बे बुस्थुखौ बिराद लायो जाय मानसिया बेसेबां लायो बे मोनसेयाव आङो 500 फानो आरोना बे थारमाने बे बुस्थुआ आपेल सेरसेयाव बे बुस्थुआ मोनसे बथलसेल' जायो आपेल सेरसेयाव आच्छा आपेलनि माबाजों बानायनायसो बिदिजोंसो बिदैखौ सेरेबनानै बानायो बथल लोंनांगौ बेखौ नोङो प्रुफ जानोबा बथल मोनब्रै एकदम सियर जुदि फुङाबाथाय फैसा रिटार्न बानायग्रा मानसियानो आच्छा एकदम फैसा रिटार्न बे मुलिया बहानिफ्राय सफैयो बे मुलिया गसाइगावनिफ्राय लायो आच्छा गसाइगाव सासे माबा डाक्टारसो बेबो MBBS आच्छा डक्टरसो आरोखि डाक्टार मानसि बानायनाय होनबाथ' नोंनि मुलिफ्रा फ्राय डक्टरनि बानायनाय गोजा आखाइनि साप्लाइ नङा आरो कम्पानि नङा आखाइजों निजे डक्टरफ्रा बानायनाय मोनब्रै लोंनांगौ मोनब्रैबा प्रुफ होबाय ओमफ्राय मोनसे बथलाव 500 लायो मोनब्रैजों 2000 जाबाय 2000 डिसकाउन्ट होनानै 1800 बेबायदिनो डिसकाउन्टबो सोलियो आरो बुरजा लाबा ओमफ्राय बे नैबे मोनसे बे खानाय गगानाय बर' हिनजाव बानायनाय दतमानि बे बुस्थुआ बे दतमानि जाय आब'आ जाय दतमानि बे बानायग्राखौ नुबा भिडिअखौ एसे शेयार खालामना होदों अननानै आंखौबो थारमाने बे भिडिअआ बे दतमानिफ्राय लाबोनाय आरो माबाया बे मुलिया फाननाया बेसे गोबाव जाखो फाननाया बेखौ बोसोरसे जां 6 मास जाबाय ओमफ्राय बिनिखौ थारमाने नोङो थाव बायदि फुननानै खर'आव साननैनि उनाव खर' लोबनांगौ आरोना खानायाथ' 100%
गगाथारो 100% खानाय गगानायसो खानाय खानाय गगाबानो लावखायोना खानायाबो ओमफ्राय बियो सेला माबायदि जादों बे सेलखौ ओरैनो बथल मोनसेयाव बे बानाय बारा लाब जाया 500 थाखा फानो आरो बथल मोनसेयाव ओमफ्राय बिनि प्रुफ दङ बिनि प्रुफा मेरला जाय मानसिया बेखौ खनसे इउज खालामदों बिहरबाय थाखायो आरो ना जोबनो थाङा आरो बिनि कास्टमारा थाङा आरोखि ना आदसा 500 बेखौ लानो हागोन बयबो खानाय गुगानायनि ओमफ्राय आरो बेलाय बे बे नानिखानि नानिखानि अनेक दङ नैबे गिदिर थेमाया जाबाय गुफुर जानायनि मानसि एसे मोखाङा साइज जायो आरो ना हिनजावफोरनि साफा खालामनाय आरो नैखौ फुननानै नैबे नानिखा जुदि एसे दाग दंबा बे खारो आरो बेबो मानसिफोर बानायनायानो जाय मानसि बानायदों बेखौथ' आं मिथिला जायखिया आंबो हलसेलावसो लाना फैयो बेखौ हलसेलावसो लाबोयो ओरैनो प्रुफा मोजां जोब ओमफ्राय जाय मानसिया बेखौ फुनदों बिसोरो बिहरखायो आरो ना मिथिनायफ्रा बांसिन बिउटि पार्लारफ्रा बेफ्राव मानसिफ्रा लाखियो आरो बिराद लाखियो आरो ना मोनसेयाव बेसेबां करि फानदों बे मोनसे 400 करि फानगासिनो 400 आरो नैबे गुफुर जानाया 500 गुफुर जानाया आरो नैबे नानिखा ब्रिब्रिउनि बेखौ 500 बेहा 100% बे 100% नानिखा गोसोम दाग थायो बेखौ नोङो गोसोम दाग बांद्रायबा लोंनाय लादेरनांगौ नैबे लोंनायखौ थारमाने बियो सिंनि थैनिफ्राय जायो नानिखाया बेखौ बानायनानै होनाय अजा बानायनाय बेबो बिराद मोजां आरो नैबे दस्रा मानसि बानायनाय बे दस्रा मानसि बे मोननैखौ प्रुफ मोनो आरो ना बेखायनो प्रुफ मोननायखाय फाननाय जायो आरो बेखौ ओमफ्राय बेफोरखौ लानायफ्रा माबायदि सेला बे बिराद मोजां मानसिफ्रा थोलायलाया आरो ना जाय मानसिया लांदोंमोन बिसोरो आरो बिहरफायो आरो ना उनाव गरमाव आरो माला माइ गायनाय गरम बोथोराव जायोना बे समाव आरो लोंबा मोजां मोनफिनो होननानै आरो बिहरो बिनि अनगायै आरोबाव मा मेला दं आरो अनेक दङ र' आं खिथाबावनोसै आरो नै प्रेसारनि नाम्बार 1 प्रेसारनि बानायनाय बेखौथ' मिथिखायो बयबो जाय मानसिया लोंदों बे बिहरखायो आरो ना हाइ प्रेसारनि एकदम हाइ प्रेसार डाउन जाखायो आरो ना ड्रप लोंनांगौ ड्रप 30 ड्रप्स 30 ml दैयाव नैलाय नैबेनो 30 ड्रप्स 30 ml दैयाव बेखौ थारमाने 15 दिन थांखायो ड्रपसो ओरै टक टक गयो ड्रप 30टा ड्रप ओमफ्राय दैया 30 ml सा लोंग्रा कापाव आधा काप बाव लगायनानै फुङाव उदै खालियाव लोंनांगौ आरो जुदि प्रेसारा 300नि गोजौआवबा खनथाम लोंनांगौ सानसेयाव 12था खनसे मोनानि 4था 5था खनसे ओमफ्राय फुङाव खनथाम आरो जुदि नों नर्माल जालाङोबा साननैयाव खनसे लोंबाबो जाबाय आरो नङाबा आरो जाथारबा सप्तायाव खनसे बिदि लासैनो एकदम नर्मालाव थायो आरो प्रेसारा एकदम नर्माल 100% बेनो आरो बे सेला माबायदि सेला 500 करि फानो मोनसेयाव आदसा ओमफ्राय गोबां मानसियानो लादों बिराद लायो बेखौ जाय मानसिया लायो बे मोजां मोनना बिहरखायो आरो बांसिन बे बुस्थुआ आंना माबा सिमन सापरिनियाव थाङो सिमन सापरि थोलायलाया बे मुलिया एकदम नै जोब्बायानो दाख्लै थांदोंमोन सिमन सारियाव जोबना फैबाय आदसा ओमफ्राय बिनि प्रेसारनि अनगायै नोंनावथ' गोबां आरो दङ नै फाइल्सनि नैबे फिसा बुस्थु नुदों ना बे फाइल्सनि जुदि बे खिनायाव एकदम सिथर जानानै जिरायबा सायो बेखौ खिथाव एल' फुननानै लानांगौ आरो बिराद साफा स्मुथ जायो आरो बे सागानायनि फाइल्स जानायाव जिरायनो हायैफोरनि 100% का फाइल्सआव नङा बेजों सागायल' हामा बेजों हामनाया जुदा मुलि दं हामनायनि मुलिया जाबाय र' फाइल्सनिया गारियाव नै मुलि जोबथार बिनाव लाखादोसो दाना सोरनो मुलि नांगौ फाइल्सनि ओमफ्राय लोगोसे हाइ प्रेसारनि दा गोबाङानो जोंनाव हाइ प्रेसार जादों नै मोननै बुस्थु जाबाय बे जाबाय गोदोनि फुराना मानसि बोराय बानायनाय आरोना थालिर बिलाइयाव फुननांगौ होननानै जिरायनानै गोदो भिडिअ होनायलायनाया बेनो थालिर बिलाइयाव ओरै खालामनानै थालिर बिलाइयाव अराव हांनानै खिथुआव ओरै सेक होनानै लानांगौ आरो बियो आरो नैबे जाबाय डाइरेक्ट फुननाय ओरै एल'दो खिथुआव सिङाव फुनदो फाइल्सनि आरो बिराद मोजां आरो बे 100% का बियो 100% नैबेबो सोरबा खाथियो सोरबा नैबेनाव खाथियो आरो ना आं बुंनो हानाय नङा आरो ना बेबो हामथारगोन नोंनाव होननानै खिन्थु सोरनावबा बे खाथियो सोरनावबा बे खाथियो बेखौ आं बुंनो हाला जायखिया बे मोननैया फाइल्सनि आरो बे मोननैया एकदम बिजों नङा बिजों जोंनि बे बड'लेण्डआव सबसे मोजां फाइल्सनि मुलि बानायग्रा होनबा बे मोननैयानो फाइल्सनि माने बेखौ जायफ्रा मिथियो लायखायो न'आव थांना लायो बथल मोनसेजोंनो एकदम 100% खिन्थु बेखौ नोङो फाइल्सनिखौ लोंनाय लादों आं लोंनायखौ खिथादों नालाय नैबेलाय बथल मोननै आरोखि ना बेसेबां करि फानदों जायखिया बथल मोननै लोंनाय आरो फुननाय मोनसे 2000 फानो आरो बिनि अनगायै गुबुन आरो मा मुलि दंबावो बिनि अनगायै अनेक दङ नै बगास्राबनि फुंनायनि नाम्बार 1आव फैलायबाय बेखौ सोर बानायो बेखौथ' आं मिथिया आङो हलसेलाव लाना फैयो ओमफ्राय माबाखौ प्रुफा मोजां होनना बुङो जाय मानसिया बेखौ जाय ओंखामबो जानो हायो बगास्राबाथ' एकदम 100% आरो मिन्स जाबा उदै सानायाव नाम्बार 1 आइजोफोरनि थाखाय नाम्बार 1 बे मुलिया दिनैबो 30थासो थांदों आंनाव दस्रा जायगायाव थांदों आरो ना बे मुलिखौ आं सासे मानसिया होफैयो आंनो हलसेलाव फानो आरो जायफ्रा बेफोरबायदि जादों नोंथांमोना बिनाव जगाजग खालामनांगोन स्क्रिनाव होना दोनगोन दे आं मबाइल नाम्बारखौ बिनाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लालायनो हागोन ओमफ्राय बिनि अनगायै आरोबाव बिनि अनगायै आरो मोनसे दंबावो खानाय गगानायनि बानायनाय आरोना बेबो जायफोरना खानाया बिराद ओरै खालायबानो गयोना हिनजावफोरना बेखौ नोङो
फुननानै लानांगौ आरो साननै फुननानै साननैजों खनसे खर'बनांगौ बिराद मोजां गगायो 100% सियर बेबो बानायनायसो नैबे बेबो एकदम बिजों लेभेल टेबोलबो गैया बानायनायसो 100% 100% दाथ' आरो गोबां मुलि खोन्थाबाय आरो आं बिनाव सुगारनि मुलिखौ सोंनायनि सुगारनि मुलियाथ' सुगाराथ' जोंनियावहाय गोबाङावनो जानानै दङ आरो ओमफ्राय सुगाराबो ओरैबायदि नर्मेलावसो थायो दे बांसिन नर्मेल जाजोबो ओमफ्राय ओंखायनो दा नैबे सासे बिनियावनो मोनजोबगोन सुगारनि मुलिखौ माबायदि बियो बे सुगारनि नैबे सुगारनि मुलिया जाबाय औ बे केपसुलखौ नोङो सानसेयाव गरथाम जानांगौ सुगारा एकदम नर्मालाव थायो आरो मोनसे बिदै दङ बे बिदैया आंनाव जोबनानै दं बथला तामुलपुर बुरिनिफ्राय लाबोनाय बेखौ बथल मोनथाम लोंबा एकदम सुगारनि थाखाय बिराद मोजां आरोना बिजोब्बाय आंनाव गैथ'ला एकदम कन्ट्रलाव फैयो बे तामुलपुर बुरिनि 6टा बेमार हामो होननाया बिनि आरो नैबे बे सुगारनि अनलि सुगारनि बेहा सुगारनिल' आरो बेनो आरोखि ना बेनो सुगारनिया एसे मोजां बेबो गाज्रि नङा अनेक मानसि लाङो जानो सानसेयाव गरथाम खरि सानसेयाव गरथाम सुगारा बाराबा आरो सुगारा जुदि ल' जायोबा सानसेयाव गरसेल' नर्माल जायोबा सानसेयाव गरसेल' उदै जाखांनाय जानायनि सिगां उदै एसे ओंखाम जाखांना जानांगौ ओंखाम एसे जाग्रोनानै जानांगौ आदसा नङाबा एसे खर' गिदिंनाय मोननो नागिरो खराद्राय ना मुलिया बिनि अनगायै आरोबाव गुबुन मा अनेक दङ बिसोर बिलाइ बेफोर बथलफ्रा बियो नैबे एलार्जि नाम्बार 1 मुलि नै नामा दंखायो नै एलार्जि लिरनाय बे मुलिखौ मोनलाबाय आरोना आङो मोनसे बिराद गिदिर आयुर्वेदिक दखाननिफ्राय बिराद मोजां मोनो आरोना मानसिफ्रा बिहरबाय थानायखाय आं लाना दोनदो आरोना सेलबो जानायखाय बेखौ लाना दोनदो आरो बेसेबां करि बथल मोनसे बे बथल मोनसे 300 थाखा एलार्जि जायफोरा गोनां बिराद मोजां लानानै लानो हागोन बेनावनो दंजोबो आरोखि आरो बिनि अनगायै आरोबाव मा दं बिनि अनगायै अनेक दङ आरो नैबे माबानि बे सफैनाय आरोना बेबो आयुर्वेदिकनि आरोना बे सानाय सुनायनिसो नानांगौ आरोना मोदोम सागु सुगुनि मोनसे बुस्थु खिथानो बावदों एकदम पेरेलाइस मुलिखौ मानसिफ्रा मिन्थियाना बिराद मोजां बानायनानै लाबोनाय पेरेलाइसनि बिराद मोजां नानाय आरोना बे मुलिखौ मानसिफ्रा मिन्थिबा बिराद लांसिगौ आरोना आंबो भिडिअ हगारबाय थायो खिन्थु भिडिअ भाइरेल जाया आरोना बेखायनो भाइरेल जाबाथ' मिन्थिसिगौ मानसिफ्रा बेखायनो मिन्थिया आरो बेखौ दिनै आं खिथानो जाथारबाय पेरेलाइसआ बेजों माबायदि पेरेलाइसआ मोननै जात दं मोनसेया जाबाय प्रेसारजों जानानै पेरेलाइस गोग्लैनानै पेरेलाइस जायो बिनियाव मोजां जायो बेबो गोबाव जाबा जाया आरोना नोङो दिनै गोग्लैबायथ' सप्तासेनि उनाव बे जाबाय बे हामथारो एकदम सियर नानांगौ बेखौ बथल मोननै नांगौ बथल मोनसे 500 करि फानो 500 करि बथल मोनसेयाव बिराद मोजां रिजाल्ट दङ सानै मानसि हामबाय आरोखि ना आं भिडिअबो बानाय थायो खिन्थु भिडिअ भाइरेल जायासै बेखायनो थिगैनो दङ जायफोरनो बे सुगारनि मुलि प्रेसारनि मुलि बा पाइल्सनि मुलि बा गुबुन गुबुन मुलि नांगौ नोंथांमोना बिनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आं फन नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना बिसोरनावनो जगाजग खालामनो हागोन आरो गुबुन आं माखासे मुलिफोरखौ खोन्थाथ'ला गोबां मुलि दङ बिनियाव बायदि रोखोमनि मुलि दङ आरोखि एसे खोन्थाना होनि नै बेफोरबायदि दंजोबो गारियावनो थाजोबो बिनिया न'आवबो माखासे थायो थानाया कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लानो हागोन जायफोरनो मुलिखौ नांगौ स्क्रिनाव होना दोननाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लालायनो हागोन भिडिअआ गोबां गोलाव जाबाय बेवहायनो दोनथ'बाय गोजोन्थों